दिनै गोजोनथाव आरो खोब मोजां सान आरो जारिमिनारि सान जिहेतु जों दिनै रौता ओनसोलखौ टाउन हिसाबै नोगोर हिसाबै मोननो हाबाय बेनि थाखाय खोब गोजोनदों आरो मोनसेल' नङा माजबाद समस्थियाव मोननै जायगाखौ जों टाउन हिसाबै मोननो हाबाय नैबे जाबाय रौता आरो मोनसे दं माजबाद मोननैयावबो दिनै समायखिरा लानाय हाबाफारि जानो गोनांमोन नाथाय समनि एसे आंखालाव दिनै मोनसे जाबाय जा मानगोनां सानसुमा बसुमतारीखौ नैबेनि चेयारमेन दायित्व होनानै गासै 11 जन मोनसे बडि नैबे जों रौताखौ सालायनो थाखाय जों मोननो हाबाय आरो बिथांमोनखौ दिनै बयनिबो नुजाथिनायाव जोंहा आरबान एफेयार्सनि EM मानगोनां ब्रह्म बायदेवनि नुजाथिनायाव दसे उनावनो समायखिरा लानाय खामानिया जागोन आरो आं बिथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिदों जाहाथे बिथांमोना बयखौबो लानानै मोजां मास्टार प्लेन लानानै रौतानि जाहाथे जौगाखांनायनि खामानि मावनो हायो आं बेखौनो बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनाय जासिहरदों। टाउन जाबाय हिसाबै जोंबो बिजनेसबो सोलोंनांसिगोन नङा होमबा बिजनेसबो मावनांसिगोन टाउन जाबाल' जाला जोंबो बेफार बानिज्य मावनानै बिनि गेजेरजोंबो जाहाथे संसारखौ मोननो हायो बेखौबो जों गोसो होनांगोन आरो दा बिदिसो खालामनो होनोब्ला टाउननि संख्याथ' एसे खम बिदिनो जों मोनफा आर्बानाइजेसन खालामलांनो हायोब्ला माने जोंनाव किसुमान स्कपफोर फैगोन आरो ओंखायनो बारायगासिनो दं आगोलफोरथ' बिराद खममोन एबार बोसोरनिफ्राय फ्राय मोनब्रै मोनबाया गोदानै टाउन जाबावबाय